आच्छा आदा दा बिसोरथ' जेनेबा आंथ' जातिनि थाखाय आङो बहुत सिगां खामानि मावबाय मावनानै गेजेरजों नोंसोर दा फैनोबो मोनबाय होनबाय दा मोननायनि गेजेराव दा राजाफ्रा लिडारफ्रा आंखौ दा खोमसि खोमलावबाबो बुङाब्लाबो नायस'गोन नायस'नासैलाय सिरियै थादोंमोन नाथाय फुथियाखैमोन फुथिसारबाय मिथिसारबाय गुब्रुसारबाय थफ्ला जुनाया मिथिबाय आंथ' रावनिबो सिगाङाव फोरमायाखैमोन दाथ' हनै जा सासे सानैबाबो नुबायबो खोनाबायबो नाथाय दुखु खस्थ' सहायनानै सैज्य खालामनाया बेसेबांबा गुन थायो नाथाय सहायबोबाय गुना दिनै जाफुंबाय बिर दैमालुआ जाफुंहोगोन दिनैनिफ्राय मिथिखा ओंखारबाय गान्धीजों सहायनानै थानो हानाय नङा बिर जोहोलावफ्रा ओंखारबाय सहायला सहायनानै थानो हाला बिर जोहोलावा ओंखारबाय बिर दैमालु जै बिर दैमालु जै बिर दैमालु जै ओंखारबाय जिउ गोमोरनो हागौ फान्दाय सुला फान्दाय जानाया दे बिसोरबो बर' जोंबो बर' एसे खेमाफोर होलायलायदो गावसिनि बुंनानै खेमा लानो हानायजों खोथा सोरखौ सरखेरा लाहोनो नागिरदों बर'खौलाय हाया हाया समाय लाहोनो दस्रा जाथिया हाया बिर जोहोलाव बिर दैमालु सेहा लुनानै आंखौ सिथारदोंमोन नोंथ' थैनो रोङामोन आदा दा बे नों थैनो रोङिनि जाहोनाव सोरनि फान्दायनायाव नोंनि बे सेहा लुना थैनांगौ रावखौ मिथिनानै बोरै नोंखौ सेहा लुनानै बुथारनो हानाय आदा बर'खौ बुरखायनानै सोंनानै बुथारदों दाबो बर'खौ बुरखायनानै सिथारबावनो नागिरदों हाग्रामा महिलारिखौ बेखौ गुलिजों नङा सोलोजों नङा मुलि होनानै सिथारनो नागिरदोंमोन हाग्रामा महिलारिखौ नाथाय हाला दानखेनांगोन आदा नोंसोरनो निसा दल जाहोनो नागिरदोंमोन बेखौ निसा जानानै जेबो बुंनो रोङि आरो हारसिङै बेमार जानानै बियो जिउ गोमोरलांनायनि बेखौ खालामनो नागिरदोंमोन गावथारनो हायैनि थाखाय बुथारनो हायैनि थाखाय हाला हाग्रामा महिलारिखौ हाला बर' बिमाया बेजों गोबाबाय गोबानांगोन खामायखाया बेजों गोबाबाय नों बुंनायनि बाथ्राखौथ' आंनो दाख्लैनो आं आमायनो हैखाबाय आमाय सतीसनो दा बे आमाय सतीस हैनाय लोगो लोगो जुदि जोंहा सारा जुदि नों बिमानाव हमहैबायब्ला मोदायखौ फोथायि नङा फोथायसुला हाग्रामा महिलारिया फोथायसुला बिनि हिनजावा सासे सती आच्छा आदा दाथ' बे नोंनि बुंनाय आइनि बुंनायखौथ' जों भिडिअ खालामहोबाय आङो दा बे भिडिअखौ फोलायहरनांगोन नामा सारनो गासिबो जेरावबो फोलायनो हागोन हाग्रामा महिलारिनोबो सिगां हरग्रोनानै बिनि उनाव फोलायजोबनो हागोन ओंखारबाय बिर जोहोलावफ्रा बिर जोहोलावा ओंखारबाय बिर जोहोलावा ओंखारबाय गान्धीया मानसि नंला बिर जोहोलाव माखासे दंबावो बेजों आखान्थि बुजिनानै मोनाखै बेजों दंबावो माखासे आखान्थि बिर जोहोलाव दैमालु जोहोलाव गान्धी दंबावो बेजों आखान्थि रावबो बुजियाखै बिनि मोदोम एवनायखौ रावबो हमथानो हानाय नंला हेल'
नै माखासे फैजोबावाखै दे माबादे माबा माबि ओमफ्राय आदा माबाफोर खोथा आरो फोलायबावनांगौ दंबायो नामा? गासैबो बेनो मिथिसारजोबसिगोन दिनैनिफ्राय गासैबो बर' बिमाया ओंखारबाय बिर जोहोलावाबो ओंखारबाय बर'जों लोगो लानो गासैबो ओंखारबाय थैबाय जोब्बाय दासार मानसिनि जिउखौ बिरफोरखौ सासे राजाफोरखौ थैबाय जोब्बाय होननानै दासान सोरनिबा आत्मायाव गोबानानै बेनो बोर होनो हागौ सोरबा राजायाबो थैनानै थांदोंब्लाबो सोरखौबा राजा खालामनो बोर होनो हागौ जोंनि सनापुर रायजोनि थाखायनो नों आदायाथ' बे समगतिनि देहायाव फैनानै नों फोलायबाय आरो बिमाया कामाख्याबो दहाय फैनानै फोलायलांखाबाय बिनि गेजेरजों गुरुसार होलांदो आरो मिथिसारजोबसिगोन होरलाङाबाथ' ओरैनो होरलां नंखाया गोदो सासे मानसि गिदिरनि नामखा होरलां बाबाजि बेखायनो मोजां बोरखौ होलांनांगोनलै आदा आंथ' मावा नङा मावबाय आंबो खरसा गारनानै गारबाय जाथिनि थाखाय रावबोथ' बिदि मावाखै जेरै नोंसोर फोलायदों आं ओरै मावबोफुंबोजोब्बायबो सिगाङावनो जागौमोन न'खरनि देब देबिखौ सिगाङाव नोंसोरो मोजां खालामनो रोङियाव थाबथानानै थादों दिनै मोजां जालांबाय सासे राजायाबो थांबाय फैफा जाबाय गोबाथाब जाबाय बिर जोहोलावाबो गोबाथाबनो ओंखारलांनोसै बिर दैमालुआ ओंखारलांनोसै सान्थ्रि बन्थ्रि संनोसै गासैबो दिनैनिफ्राय सिंस' खाम्फा दंजै दंजा आं सिंस' खाम्फा आं सिंस' खाम्फा आं सिंस' खाम्फा आं सिंस' खाम्फा आसा दा सिंस' खाम्फा सिखोना जोहोलाव मा फोलायलांनो नागिरदों फोलायलांदो आदा नोंबो दैमालुआ थांबाय साइड जानानै थानाय गासिबो ज' जानानैसो थांगोन आं सिंस' खाम्फा आं दे आदा दे फोलायना होलांदो नोंबो दहाय आदा दैमालुआबो फोलायलांबाय बिमानि उनावनो नोंसोर फिसाफ्राबो दागि बर'फोर दागि बर'फोर बर'आ गंगार राजाजों बिसिगिखा बर' राजाया गोदोनिफ्रायनो बर'आ राजायानो गंगार राजाजों बिसिगिखा दागि बर'आ हाजोआवसो खारखोनानै राहा मोनखादों दाबो दागिलै फंबायफोर जोंथ' गियाखै आदा सेना थैबायबा थैबाय गोदो थैलांबाय दा थैला सासेबो खहा जाया दागिलाय फंबायफोर दागि दाथ' नै दागि जोंहा माखासे लेडारफ्रा गुबुन जाथिजों लोगो नांनानै दाथ' नै बायदि रोखोम बानायजाबाय जोंहा नै हाग्रामाया मेलारियाबो बायदि मैया गेलेजालांबाय बे खयसेकदोन साननि गेजेराव दा बेफोरनि राहाया हाला हाथारलालै फंबायफोर हानाय नंला हाला मिथिसिगोन दिनैनिफ्राय समफोरसिम दिनैनिफ्राय समफोरसिम सानथामनि गेजेराव नोंसोर मिथिसाराब्ला फोथायनो नाङा सानथाम गोजोननाय थाबाय आदा दे माबा मोनसेब्लाबो बर'आ उफुखाराव